सालबारि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमनि 25थि बोसोरारि जथुम्माया बजालि जिल्लानि बन्दरगुरि सेक्टरनि गामियाव जानानै थांबाय। दा बेनिनो फुंनि हाबाफारि बायदियै बाथौसालियाव आलारि बाथि लागायनाय आरो आर'ज गाबनाय नुथाय। जुब जुब अखानि गेजेरावबो फुंनि हाबाफारि बायदि आर'ज गाबखांनानै फिरफिला बिरहोनाय हाबाफारि, बे हाबाफारिखौ अखानि गेजेरावबाबो मावफुंनाय जाबाय।
थांनायनि उनाव मुंख्लंफोरनो बा गोसोखां खाम्फायाव बिबार बावनाय अखानि गेजेरावब्लाबो बेखौबो जागायबाय। बेबायदिनो सानसे थारला अखाजोंनो जोबनानै थांबाय मिथिङा। नै दासिमबो बे जथुम्माखौ खुंफुंनायाव दानहोगिरि बिथांमोनखौ मान बावनाय हाबाफारि सोलिफुबाय थानायावनो जुब जुब अखा नांगौनि बांद्राय अखा हादों, थेवबो हाबाफारिया सोलिबाय थादों। बे हाबाफारियाव मानगोनां रनजित दास बिथाङा नुजाथिनानै गंफ्रोमबो बाथौ मन्दिरावनो 3 लाख रां होगोन, अनसुंथाइ होगोन होननानै बुंथिलाङो। रनजित दास सारखौ बोराइ बाथौआ गोजोनै लाखिथों। जय आफा बोराइ बाथौनि, जय आफा बोराइ बाथौनि। Rosita Sar long live, long live, long live. Rosita Sar long live, long live, long live. Inkılap Zindabad, Zindabad, Zindabad.